आंनि चेनेला मनिटाइज जानो मनिटाइज जायाखैमोन लोगोफोर नैबे माबायाव स्टेप 2 आव थाबथानानै दङमोन आं आगोलसो सिगां मोनसे भिडिअ खालामनानै खोन्थाखाबाय आंनिया मनिटाइज स्टेप 2 आव प्रब्लेम जानानै दंमोन आं दा बे प्रब्लेमखौनो नैबे आदा मैखोम बसुमतारी थामहिनबा बड' स्मार्ट टेक्न'लजिनि अनार बिथांखौ इन्स्टाग्रामाव थांनानै आङो कन्टेक्ट खालामनानै आंनि प्रब्लेमखौ सल्भ खालामहोनाय जाबाय लोगोफोर बियो दा साक्सेस जानायनि लामायाव दा बेनिखायनो नोंथांमोनहाबो आंनि बायदि प्रब्लेमफोर जादोंबा बिथांखौ इन्स्टाग्रामाव थांनानै कन्टेक्ट खालामनानै प्रब्लेमखौ सल्भ खालामहोनो हागोन। हेल' लोगोफोर आंनि बे बड' स्मार्ट टेक्न'लजि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। लोगोफोर थाम्बनेइलाव नायनानै नोंथाङा मिथिखाबाय जानांगौ जे आङो मानि सोमोन्दै बे भिडिअखौ बानायनाय जादों। नंगौ लोगोफोर आङो दिनै इउटुब चेनेल गोनांफोरनि जितु मनेटाइजनि क्राइटेरिया कमप्लिट जाबाय जाय बिथांमोना 1000 साबस्क्राइबार जाबाय जाय बिथांमोना 4000 आवार्स टाइम कमप्लिट जाबाय बिथांमोना मनेटाइज एप्लाइ खालामखांनायनि उनाव स्टेप 1 डान जाबाय स्टेप 2 आ एरर जाबाय जाय बिथांमोना स्टेप 2 एरर जानानै दङ बे बिथांमोना बेफोरबायदि प्रब्लेम जादोंब्ला बे प्रब्लेमखौ सल्भ खालामनो थाखाय आंखौ इन्स्टाग्रामाव फल' खालामनानै आंनो DM खालामहरनो हागोन बा मेसेजबो खालामहरनो हागोन बिथांमोननि प्रब्लेमखौ आङो सल्भ खालामनो नाजागोन। अके दा जेरै जोंहा फंबाय गोमबोर अफिसियेल चेनेल बिथाङाबो स्टेप 2 एरर जानानै दङ जोबोद गोबाव समनिफ्रायनो बिथाङा जोबोद टेनसनाव दङ दा आङो फंबायनि चेनेलखौ भिजिट खालामनायनि आङो दा बिथांनि इसुखौ मोनबाय आं मनेटाइजेसन सेक्सनाव क्लिक खालामब्ला बेफोरबायदि फैयो सेटआप फर गुगल एडसेन्स ओमफ्राय बेयाव बुंदों इउआर एसोसिएटेड एडसेन्स एकाउन्ट वाज क्लोज स' वी आर आनएबल टु मनेटाइज इउर चेनेल बेफोरबायदि बुंदों ओमफ्राय गाहायाव दङ सेटआप एडसेन्स जुदि नोंथांनावबो बेफोरबायदि प्रब्लेम जादोंब्ला नोंथाङाबो आंजों कन्टेक्ट खालामनो हागोन इन्स्टाग्रामाव नोंथाङा आंखौ फल' खालामनानै जेरै आं खिन्थादों बेफोरबायदि खालामबानो जाबाय अब्ला आं टाइम लानानै नोंथांनि चेनेलखौ आं भिजिट खालामगोन आरो प्रब्लेमखौ सल्भ खालामनो नाजागोन। आं दा बिथांनि बेफोरबायदि प्रब्लेमखौ सल्भ खालामगोन बे भिडिअनि गेजेरजोंनो आरो जाय बिथांमोना बे भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांनाव बेफोरबायदि प्रब्लेम दङब्ला नोंथाङाबो बे भिडिअखौ नायनानै अबियसलि नोंथाङाबो फल' खालामनानै नोंथांनि प्रब्लेमखौ सल्भ खालामनो हागोन। अके आं गिबियावनो आं खिन्थायो बेफोरबायदि प्रब्लेमा मानि थाखाय जायो जोङो 1000 साबस्क्राइबार आरो 4000 आवार्स टाइमखौ होसोनानै इमान मेहनत खालामनानै इमान खस्थ'नि गेजेरजों जोङो मनेटाइज खालामनो थाखाय जोङो गुगल एडसेन्स एप्लाइ खालामो बाट जोंनि एप्लाइ खालामनायावसो जोङो मिस्टेकखौ खालामो माब्रै एप्लाइ खालामनांगौ बेखौ मिन्थिया हसिया आरो बे एप्लाइ खालामनायनि सिगां बबे इमेल आइडि जों एप्लाइ एडसेन्सखौ सिगांनो क्रियेट खालामना दोनखादोंमोन नामा आरो गोदान जिमेलजों आरो खनसे खालामबावबाय एक्जिस्टिं एकाउन्ट जाना होयो बेयाव बेफोरबायदि एक्जिस्टिं एकाउन्ट जायो रेजेक्ट जायो सोरनाबा क्ल'ज जायो बेफोरबायदि प्रब्लेमा गोबां सोलिगासिनो दा जोबोद सोलिगासिनो ओंखायनो आङो सिगाङावनो मोजाङै खिन्थाखादों जे गुगल एडसेन्सखौ माबोरैहाय एप्लाइ खालामनांगौ बोरैहाय खालामनांगौ मा खालामनांगौ आं सिगांनि भिडिअफ्राव आं खिन्थानाय दोनखाजोबनाय दङ नोंथांमोना आंनि भिडिअखौ भिजिट खालामनानै नायाखै जानो हागौ। अके बेनिखायनो आङो जिर'निफ्राय लानानै आरो ग्र' जाजासिम आङो बेसिकनिफ्राय लानानै आंनि चेनेलावनो आं गासैबो भिडिअफोरखौ होखानाय जोबनाय दङ लोगोफोर बेफोर भिडिअखौ नायनानै जुदि नोंसोरो सोलोंनायमोनब्ला बेफोरबायदि प्रब्लेमा जानायबो नङामोन। अके जायनाव भिडिअआ मोनहैयाखै अबियसलि बे लासैनो मोनहैगोन आरो जायनाव बेफोरबायदि प्रब्लेम जादों दा जाबाय नालाय आरो माथो खालामनो नङा होमबा नाथाय बिसोर माबानि गासैबो बेमारिनि माबाया इलाजआ दंखाजोबो प्रब्लेमखौ माबोरैहाय सल्भ खालामनांगौ। अके बिनि थाखाय आङो गुगोल क्रमआव थांगोन अब्ला थौदो आं गुगोल क्रमआव थांनानै खिन्थाहैगोन गुगोल क्रमआव आङो थांनानै आङो बे स्टेप 2 एररनि प्रब्लेमखौ स्टेप बाय स्टेप नोंथांनो खिन्थागोन आरो जाय बिथांमोना बे भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासिम नाया स्किप खालामो अब्ला नोंथाङा मिस खालामगोन आरो नोंथाङा गरबरावनो नोंथांनि प्रब्लेमा सल्भबो जायाबो जानो हागौ बेनिखायनो भिडिअखौ मोजाङै नायलांगोन होननानै आङो आसा फारिबाय। आं बे क्रम ब्राउजाराव आं बिथांनि चेनेलजों लगइन जाबाय बिथांनि चेनेला गोमबोर अफिसियेल बे फंबायनि चेनेल जोबोद माने टेनसनाव दंमोन नालाय बियो आरो आंखौ बोरैबा आंनि चेनेलाव फैनानै बिथाङा आंजों इन्स्टाग्रामाव कन्टेक्ट खालामलायनानै बियो गावनि चेनेलनि पारमिसनखौ आंनो शेयार खालामहरनायलाय आं बिथांनि चेनेलखौ बेयाव आंनि मबाइलाव एक्सेस खालामनानै आं बिथांनि चेनेलखौ प्रब्लेमखौ सल्भ खालामनो थाखाय आं आखायाव लानाय जाबाय। अके लोगोफोर नोंथाङा बेफोरबायदि प्रब्लेम दङब्ला नोंथाङाबो इन्स्टाग्रामाव फल' खालामनानै आंजों DM खालामहरनो हागोन मेसेज खालामहरनो हागोन आरो हायोबा बे चेनेलखौ बे भिडिअखौ हायोबा शेयार खालामनानै हो आरो नोंथांमोननि सापर्ट नांगौ आंनो जाहाथे आं नोंथांमोनखौ हेल्प खालामनो हागोन आरो नोंथांमोनजोंबो आं गोरोबनानै थानो हानाय बायदि। अके आङो अब्ला मनिटाइज सेक्सनाव आं क्लिक खालामबाय बे क्लिक खालामनाय लोगो लोगो बेफोर इन्टारेस्ट फैबाय सेकेन्ड स्टेप 2 आ एरर जानानै दङ। अके ओमफ्राय बेयाव दा दङ गाहायाव क्रिएट अर लिंक एन एडसेन्स एकाउन्ट होनदों बेयाव आङो क्लिक खालामगोन। अके बेयाव आं क्लिक खालामबाय
बेयाव क्लिक खालामनानै आं नैबे प्रसिडआव क्लिक खालामगोन बेहाय बे प्रसिडआव आं क्लिक खालामबाय ओमफ्राय बेहाय चेनेलनि पासवर्डखौ बिदों बे पासवर्डखौ आं होनानै बेयाव नेक्स्टआव क्लिक खालामनोसै आङो बेयाव पासवर्डखौ होबाय नेक्स्टआव क्लिक खालामबाय नेक्स्टआव क्लिक खालामनाय लोगो लोगो बे मबाइल नाम्बार लिंकआव मोनसे बे नाम्बार थांगोन बे नाम्बारखौ आं बेयाव होनोसै होनायनि उनाव बियो अपेन जासिगोन बेलेग साइडआव थांसिगोन अके दानिया बेफोरबायदि एक्सेस खालामबाय एक्सेस खालामखांनायनि उनाव भेरिफाइ खालामखांनायनि उनाव बेफोरबायदि इन्टारफेस फैबावबाय बेयाव दङ स्टेप 2 इउ विल बी रिडाइरेक्टेड टु एडसेन्स टु कमप्लिट दिस स्टेप बे स्टेपखौ कमप्लिट खालामबानो नोंथाङा रिडाइरेक्ट एडसेन्स एकाउन्टआव नोंथांखौ लांगोन आरोखि नोंथाङा मोनहैगोन आरो अब्ला मा खालामनांगोन बेयाव नैबे एरराव क्लिक खालामनानै नैबे एरर दंना मोनसे बे एरराव क्लिक खालामनानै नोंथाङा मा खालामनांगोन बेयाव येस आई हेव एन एक्जिस्टिं एकाउन्ट दं बेयाव ओमफ्राय नो आई डोंट हेव एन एक्जिस्टिं एकाउन्ट आई डोंट नो होनना बुंदों अके आङो बेयाव मा खालामनांगोन नोंनाव जुदि सिगाङावनो गुबुन मोनसे एडसेन्स एकाउन्ट दङब्ला बे सिगांनि एडसेन्स एकाउन्टखौनो होनांगोन अके दा गैयाब्ला नोंथाङा मा खालामनांगोन नो आई डोंट हेव एन एक्जिस्टिं एकाउन्ट अके अब्ला आङो बेयाव नो आई डोंट हेव एन एक्जिस्टिं एकाउन्टआव आं बेयाव क्लिक खालामगोन बेयाव क्लिक खालामनानै बेफोरबायदि फैबावबाय ओमफ्राय बिनि उनाव कन्टिनिउआव नोंथाङा क्लिक खालामनांगोन बेहाय कन्टिनिउआव क्लिक खालामबाय कन्टिनिउ क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथाङा मा खालामनांगोन जिथु गोदान जिमेल नोंथाङा मोनसे जिमेल खुलिनांगोन दै फ्रेश जिमेल गोदान जिमेल बे गोदान जिमेलावसो नोंथाङा क्रियेट खालामफिननो हागोन अके बे सिगांनियाव आं खालामला आं गोदान जिमेल फ्रेश जिमेलावसो आं खालामगोन नालाय गोदान जिमेलखौ नोंथाङा बानायनांगोन बे गोदान जिमेलाव सिगांनि नामनि जिमेलाव नङा गोदान बेलेग जिमेल माने न'नि सोरनिबा नाम फंबाय बिदा फंबाय बिमा बिफा जिखुनु बेलेग नामजों नोंथाङा मबाइल नाम्बारा एखेबाबो जेबो नङा बाट जिमेला बेलेग जाथारनांगोन आरोखि अब्ला जिमेलखौ आं बेलेग क्रियेट खालामखानो होखादों आं बिथांखौ सिगाङावनो ओमफ्राय बेखौ आं लगिन खालामना दोनखादों बे गोदान जिमेलखौ आं बेहाय बेखौ एक्सेस होनोसै आं बेहाय आं बे गोदान जिमेलखौ आं बेयाव सेलेक्ट खालामबाय बे सेलेक्ट खालामनानै बे डाइरेक्ट एडसेन्सआव बेफोरबायदि इन्टारफेस फैबाय आरोखि ओमफ्राय बेयाव दङ यार वेबसाइट इउटुबनि वेबसाइटआ बेयाव अलरेडि दंखायो बेयाव नोंथाङा पेस्ट खालामलायनाङा बेयाव ओमफ्राय फैखाबाय ओमफ्राय नैबेयाव गेट मोर आउट अफ एडसेन्स होनदों बेयाव येस सेन्ड मी कास्टमाइज हेल्प एन्ड पारफरमेन्स साजेसन्स बेयाव ब्लुटिक हो सायाव ओमफ्राय गाहायाव दङ सेलेक्ट योर काउन्ट्रि टु टेरिटरि अके बेयाव नोंथाङा सेलेक्ट खालामनांगोन नोंथांनि काउन्ट्रिखौ अब्ला आं बेयाव इन्डिया सेलेक्ट खालामनोसै बेयाव आङो इन्डिया सेलेक्ट खालामनोसै बेहाय अके बेयाव आं इन्डिया सेलेक्ट खालामनानै होबाय ओमफ्राय बिनि उनाव बेयाव टार्म्स एन्ड कन्डिसन्स दं माखासे नोंथाङा बेखौ रिड खालामनो हायो बाट बेखौ रिड खालामलायनाङा ओमफ्राय बेयाव मा होनो गाहायाव नैयाव येस आई हेव रिड एन्ड एक्सेप्ट द एग्रिमेन्ट बेयाव नोंथाङा टिक मार्क होनांगोन खनसे अके बेयाव आं टिक मार्क होबाय बिनि उनाव क्रिएट एकाउन्टआव नोंथाङा क्लिक खालामनांगोन बेयाव क्रिएट एकाउन्ट दङ बेयाव आङो क्लिक खालामबाय बेयाव क्लिक खालामनायनि उनाव बेलेग साइट बेयाव अपेन जागोन अके क्रिएट एकाउन्टआव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेयाव फैबाय कास्टमार इनफरमेसन बेयाव इन्डिभिजुवेल प्रफाइल फर इउटुब पार्टनार एन्ड एडसेन्स पेमेन्ट प्रफाइल अके बेयाव बिनि पेमेन्ट प्रफाइला बेफोरबायदि बेयाव फैबाय क्रिएट पेमेन्ट प्रफाइल बे क्रिएट पेमेन्ट प्रफाइलाव नोंथाङा क्लिक खालामनांगोन आरोखि खनसे आरोबाव ओमफ्राय क्लिक खालामनानै बेफोरबायदि इन्टारफेस फैबावबाय ओमफ्राय बेफोरबायदि इन्टारफेस फैनाय लोगो लोगो बेयाव कास्टमार इनफ' बेयाव एकाउन्ट टाइप ओमफ्राय बेयाव इन्डिभिजुवेलखौनो दोननांगोन मानो होनबा बेयो नोंनि प्रफेसनेल बे नोंनि गावनि चेनेल बेयाव इन्डिभिजुवेलखौनो दोन ओमफ्राय नामा बेयाव थागोन जिमेलाव नोंथाङा मा नाम होदों नोंथांनि बे एड्रेस प्रुफआ मानि एड्रेस प्रुफ होदों नोंथाङा बे एड्रेस प्रुफखौ नोंथाङा बेयाव एड्रेसनि नामखौ नोंथाङा होनांगोन आरोखि अके बेयाव आं नामखौ होबाय ओमफ्राय एड्रेस लाइन 1आव नोंथांनि गामिनि आरो पस्ट अफिस होनो हायो नोंथाङा ओमफ्राय एड्रेस लाइन 2आव नोंथाङा नोंथांनि मबाइल नाम्बार ब्रेकेटाव होनानै मबाइल नाम्बार हो ओमफ्राय मबाइल नाम्बार होनानै डिस्ट्रिक्ट बेफोरखौ होजायो ओमफ्राय सिटिखौ होनांगोन नोंथाङा ओमफ्राय पिन कड होनांगोन ओमफ्राय स्टेट आसाम ओमफ्राय फन नाम्बार अपसनेल बेखौ होआबाबो जायो मानो होनबा एड्रेस लाइन 2आवनो होखाबाय नालाय अके आं बे एड्रेसखौ आं फिलआप खालामनि एबार
अके लोगोफोर आं बेहाय एड्रेसखौ फिलआप खालामबाय एड्रेसखौथ' नोंथाङा फिलआप खालामनो रोंखायो बोरै खालामनांगौ आं खिन्थाखाबाय एग्जाम्पलखौ बेयाव नाम थागोन ओमफ्राय नेमनियाव नोंथाङा बे एड्रेसाव जि नाम दङ बेखौ केपिटेल लेटारावनो होदोन ओमफ्राय एड्रेस लाइन 1 आव भिलेज थागोन पोस्ट अफिस ओमफ्राय पिएस अके ओमफ्राय एड्रेस लाइन 2 आव मबाइल नाम्बार होनानै नोंथांनि ब्रेकेटआव नोंथांनि मबाइल नाम्बारखौ हो ओमफ्राय डिस्ट्रिक्टखौ होबानो जाबाय ओमफ्राय सिटिखौ हो ओमफ्राय पिन क'डआ अट'मेटिकलि फैखागोन आरो फैयाबा नोंथाङा पिन क'ड होनांगोन स्टेट आसाम सेलेक्ट खालामनानै नोंथाङा दानिया मा खालामनांगोन बेयाव साबमिटआव क्लिक खालामनांगोन बेयाव आं दा साबमिटआव क्लिक खालामनोसै अके साबमिटआव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेफोरबायदि इन्टारफेस फैबाय ओमफ्राय बेयाव मबाइल नाम्बार फैगोन बे मबाइल नाम्बारा सिगांनिया नंगौबा नंगौ आरो सिगांनिया गैयाबा नोंथाङा जिखुनु मबाइल नाम्बार होनानै बेयाव बे एसएमएस मोनसे अटिपि फैगोन मोनसे 6 डिजिटनि एसएमएस फैगोन बे एसएमएसखौ नोंथाङा बेयाव टाइप खालामनांगोन बेयाव आं मबाइल नाम्बारखौ होनोसै बे थाखानाय मबाइल नाम्बारा गैलानो ओंखायनो आं बेयाव गोदान गुबुन मबाइल मोनसे होनोसै मानो होनबा बे अटिपि वान टाइम अटिपिनि थाखायल' जिखुनु मबाइल नाम्बारखौ होजायो बेयाव ओमफ्राय बेयाव मबाइल नाम्बार होनानै गाहायाव टेक्स्ट मेसेज एसएमएस बेयाव नोंथाङा क्लिक खालामदो टिक मार्क होनानै बेयाव सेन्ड खालामनानै होदो सेन्ड खालामनाय लोगो लोगो बे नाम्बाराव अटिपि मोनसे फैगोन बे अटिपिखौ बेहाय टाइप खालामनानै होबानो जाबाय आं बे अटिपि होबाय 108780 018780 अके ओमफ्राय बिनि उनाव आङो साबमिटआव क्लिक खालामगोन साबमिटआव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेहाय रिडाइरेक्टिं इउ टु इउटुब होननानै ओंखारदों बेयाव रिडाइरेक्टिं इउटुब होनदों बेयाव वी आर रिडाइरेक्टिं इउ टु इउटुब वेर इउ कैन कन्टिनिउ एज सेट आप एन्ड स्टार्ट इउजिं एडसेन्स होनदों बेयाव अट'मेटिकलि रिडाइरेक्ट जानो हो बेखौ डाइरेक्ट रिडाइरेक्ट क्लिक खालामनाङा बे गाव हारसिं रिडाइरेक्ट जानो हो अके बे रिडाइरेक्ट फैगोन एडसेन्सआव नोंथांनि मनेटाइज सेक्सनाव अके मनेटाइज सेक्सनाव फैगोन बेयाव फैनाय लोगो लोगो दानिया नोंथाङा बेयाव नुगोन बेयाव माबा मोनसे चेन्जिं जानाय नुगोन नोंथाङा बेयाव दङ दा इन प्रग्रेस अके दहायना इररमोन दा नोंथाङा नुबाय जे इन प्रग्रेस जानानै दङ बिथांनाव अके बेयाव गाहायाव दङ साइन आप फर गुगल एडसेन्स योर एडसेन्स एकाउन्ट इज बेइं क्रिएटेड अर एसोसिएटेड ओमफ्राय दा एप्रुभेल एन्ड एसोसिएशन प्रसेस टेक आप टु सेभेरेल डेज माने एसे माने सानसे बा साननै लानो हागौ आरो बे इन प्रग्रेसआव जानानै दङ अके बियो जोंहा कमप्लिट जाबाय स्टेप 2 आ इररमोन ना दा नोंथाङा नुबाय जे इन प्रग्रेस माने आन्डार रिभिउआव थांबाय बियो आन्डार रिभिउआव दा नोंथांनि चेनेलखौ सेट खालामसिगोन नोंथांनि एडसेन्सखौ सेट खालामसिगोन एड्रेस बेफोरबायदि नाम बायदिसिनाखौ एसे नोंथाङा रिभिउआव दं नालाय मा चेक खालामो बे गावसोरनि दंसै आरो बिनि उनाव साननैसोनि उनाव नोंथांनाव बियो डान जासिगोन आरो दा इन प्रग्रेसआव दङ बिथांनि प्रब्लेमा सल्भ जाबाय येस आंबो जोबोद गोजोननाय मोनबाय बिथांखौ हेल्प खालामनो मोननानै दिनै आङो बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव बे भिडिअखौनो लाबोनानै आं प्रुफजों प्रेक्टिकेलि आङो खिन्थाबाय जे स्टेप 2 एरर जायोब्ला नोंथाङा जेबो गिनो नाङा नोंथाङा बे भिडिअनि बायदि खालाम आरो बेलेग नोंथांनाव बेलेग जाहोननि थाखाय स्टेप 2 एरर जादोंब्ला सिगाङावनो बुंखाबाय आं नोंथांमोनखौ हेल्प खालामनो थाखायनो आं बे चेनेलखौ बानायनाय जादों नोंथांमोननि आंनो सापर्ट नांगौ जाहाथे आं नोंथांमोनखौबो सापर्ट होलांबाय थानो हायो बेनिखायनो हानायमानि बे भिडिअखौ हायोबा शेयार खालामना हो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेलनि अल नटिफिकेसनखौ अन खालामनानै जाहाथे बेफोरबायदि इनफरमेटिभ भिडिअ नोंथाङा नुबाय थानो मोनो अब्ला बे भिडिअआ बेखिनियावनो लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ टाटा बाय बाय एन्ड टेक केयार